Hello everyone, welcome back to my channel. नै दिनै हिन्जाव गोदान देलायहोगासिनो दङ माने दसे उनावनो नालाय हाबाया ओमफ्राय आंनि भिडिअआ साननैजों मोनसेल' जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो रिसेपसनाव देलायहोनाय ब्राइडेल मेकआपखौनो भिडिअ लानो बावदों आरोना हाखु दाखुनि थाखायनो माने आंहाबो सहैनाया एसे लेट जाबाय माने पार्टिया रिसेपसना 5टानिफ्रायमोन नालाय बाट आं सहैदों 3:30आवसो थ' ब्राइडेल मेकआप खालामनायावथ' टाइम लायो बाट आंनि थाखायनो लेट जानाय जाबाय आरोना 5:30सिम जाखादों देलायहोनाया थ' बेयावनो भिडिअ खालामनो बावबाय आङो ब्राउनखौ होबामोन आब' नायलाय जासिगोन नामा दा सानाव बिराद नुगोन खिन्थु बेखौनो जालांबा आगै आंखौसो नायलाय दा दे नोंसोर फिनो आंखौ नायलाय नाय गोजौजों नाय नोंसोर साहा मोनलोंबाय साहा मोनजाबाय मेगनाव माबा फुनदों ओंखायनो थाथ'थों बे समावनो आंहा जागोनसै কিন্তু এই আৰু খাওয়া লওয়া দিয়া অকলে আৰু ল'ৰা মুখা আছে না এই তই ক'ত যাই থাক আমি ৰান্ধি খাম কৈছে কিবা এই ল'ৰাবিলাক তই बे गियान सुबाखै दैयाव सोमनांगौ होनबाय ना औ बानलु एवबाय दां ओंखारबाय नोंबो तहनतेहे आगे आगे देखोन गाखिर जानि दिबा नुले दं दे complete full of them makeup picture ko alam na udah itu kan gue sih सिम्पल लुक हिन्जाव गोदाना बांद्राय हेभि मेकआप हाया जाहैबाय थ' बेखायनो सिम्पल खालामना होबाय लोगोफोर माबायदि मोनखो नों हाबाया मन्दिरावसो लाहैगोन नालाय थ' बेखायनो रेडि जाबाय आरोना थांनो ओमफ्राय आं डाइरेक्ट रिसेपसननिखौ होबाय लोगोफोर बियो Day 2नि आरोना फार्स्ट डेआवथ' हाबा ओमफ्राय सेकेन्ड डेनि नैबे रिसेपसना ओमफ्राय आंथ' खोन्थाखादों दहाय सिगाङावनो जे ब्राइडेल मेकआप खालामनायखौनो भिडिअ लानो बावदों होननानै हाखु दाखुनि जुनै थ' आंबो हाबा जानो फैबाय आरो न'आव थांफिननानै देलायनानै फैफिनबाय आंबो दसे जिरायबाय ओमफ्राय साहाबो लोंखांबाय आरो जोङो ओमफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नायफ्लांबाय थाबाय आरोना हिन्जाव गोदानखौ जि अन्थाव बाथाव किउट नुखादों ओमफ्राय ओरैनोबाबो मोगथाङावबो बिराद मोजांखा ओमफ्राय मानसियाबो गुरैथार आरोना ओमफ्राय बिराद समायदों सानैजों बिदा बिनानाव बायदिसो आरोना नायनो थ' आं इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो जे बिथांमोनहा सुख सान्थि गोबाव संसार मोनजाथों आरो मोजाङैनो मोजां
हौवाथ' समायखादोंना लोगोफोर नायलाय सानैबो बिराद मिलायबाय आरोना बिउटिफुल कापोल Amadun diugasan sengsara serang jagung Semangau firanga roje Muthangau roje खाम जानो फैबाय जोङो मोनाबाय न'आव थांनो लुबैबाय ओमफ्राय जाग्रोनानै थांसै आरो 그래. 드라이브 이제. हाबानि गय जानानै थांसै दाना लाबायना मा फन नांगौ
माखौ नांगौ होगोन ना फट'सो खेबनांगौ दा हरद' भिडिअ हरद' नै खिन्थु बे आं लानानै फैखानायसो दे बे आं लानानै फैखानायसो होमबाबो जागोन आरो नोङो बेखौ जाला ओहो जाला बेखौसो एकदम जागोन जाला आं। दे थ' दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट